खुलुमबाय स्टुडिअ दङ आं एमबी मैखोम नोंथांमोननि गेजेराव मोनसे आं गिदिर खौरां लानानै फैदों आरो गोजोनथाव खौरां लानानै फैदों बारग' एनडिबि फोरनि थाखाय मोनसे गोजोन खौरां लानानै फैदों बारग' एनडिबि नि जेंना सुस्रांनो थाखाय हादरनि नखर मन्त्रि अमित शाहखौ छत्तीसगढ़आव लोगो हमहैदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि मोनसे हानजाया बे हानजायाव बाहागो लादों बारग' एनडिबि निनो माखासे दैदेनगिरि बिथांमोना नंगौ दिनै हादरनि नखर मन्त्रि अमित शाह होम सेक्रेटारि अजय कुमार भाल्ला आईबी डाइरेक्टर तपन डेका आरो गोबां हादरनि मावख'गिरिफोरजों भारत हादरनि गासै बिग्रायारि आफादफोरा जाय हाथियार दोनथ'नानै गोजोन फारसे फैबाय बै आफादफोरजों जयै सावरायनायखौ जों नुनो मोनदों आरो बै सावरायनायनि गेजेरजों मोनसे गोजोन थासारिखौ लाबोनायनि मोनसे सावरायनायखौ जों नुनो मोनदों आरो बे हाबाफारियाव जायफोरानोखि हाथियार लानानै बिग्रायखांदोंमोन आरो बैफोर हाथियार लानानै बिग्रायखांनाय आफादफोरा गोजोन फारसे फैबाय बै आफादफोरनि थाखाय जेंनाखौ लानानै गुवारै सावरायदों नखर मन्त्रिजों जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिबि नि जेंनाफोरखौ बोस्रांनाय बिथांमोनखौ उदां खालामनाय आद्रा थानाय अनसुंथाइफोरखौ होफुंनाय बायदि जेंनाफोरजों सावरायलायो अमित शाह बिथांजों खौरां मोननाय बायदिब्ला हादरनि नखर मन्त्रि अमित शाहआ थाबैनो बारग' एनडिबि नि थानाय आद्रा जेंनाफोरखौ सुस्रांनानै होगोन होननानै खोथा होदों दिनै बे सावरायनाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारी आरो आफादगिरि बिनुएल वारी नेहाथारि बिके अलंबा आरो रां लाथुमगिरि सहेन वारी बिथांमोना बाहागो लायो लोगोसे आद्रा थानाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ गोख्रों खामानि मावनो खावलायदेरो अमित शाह बिथांखौ खौरां मोननाय बायदिब्ला फैगौ सप्तायाव हादरनि नखर मन्त्रि अमित शाहनि बिथोन बायदि आसामाव होम सेक्रेटारि अजय कुमार भाल्ला आरो आईबी डाइरेक्टर तपन डेकाया नुजाथिफैगोन आरो बारग' एनडिबि फोरनि जेंनाफोरखौ लानानै गुवारै सावरायलायगोन नोंथांमोननि थाखाय बे गोजोनथाव खौरां बारग' एनडिबि फोरनि थाखाय बारग' एनडिबि नि जाखिनि जेंना दङ बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय अमित शाह बिथांखौ दिनै लोगो हमहैदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथांजों लोगोसे बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे बिथांनि माखासे हानजाया अमित शाह बिथांखौ लोगो हमहैदों आरो बे लोगो हमहैनायनि गेजेरजों बिथाङा अमित शाहजों सावरायहैदों जे बारग' एनडिबि फोरनि जाखिनि जेंना दङ बे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होनांगौ आरो बिटिआरआव जाखिनि दफाफोर दङ बेफोर दफाफोरखौ आखरै आखरै मावलांनानै होनांगौ होननानै बिथांमोना सावरायदेरबोयो आरो बेफोर गासै जेंनाफोरखौ सुस्रांनानै थाबैनो सुस्रांनानै होगोन होननानै नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा खोथा होदों